बिथां जनकलाल बसुमतारी बिथाङा IRS रिटायार बिथाङा बैसो जाबाय नाथाय बिथाङा बैसो जादोंब्लाबो दासिमबो जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावगासिनो दङ गुबैयै नैबे क'क्राझारनि एसटि रिजार्भ बेहाय जायबा गेलेगासिनो दंमोन नब कुमार सरनिया बिथांनि एगेन्स्टै बिथाङा गोख्रों एक्सन लादों आरो दा बे एक्सना दिनै जाफुंनो थांगासिनो दङ बा जाफुंबाय 100% जाजोबाखैबाबो जायखिजाया बे 100%आव 99%आ जाजोब्बाय दा बे 1%आ दंबावो एसे दा बिथाङा बेबायदि बैसोआव बेबायदि जोंनि बर' हारिखौ साननानै बेबायदि गोग्गानाय खालामदों दा बिथाङा मा बुङो बेनि सायाव नोंथाङा जे एफाग्राब बेबायदि नांथाबबोबाय हारिनि थाखाय बेनि सायाव फंनैसो बुंदो आथिखालनि लाइमोनफोराथ' जेबोखौनो बुंनो रोंला दा बेनि सायाव हारिनि सायाव जेबोखौनो साननो रोंला खालामनो हायैखाय आङो बेखौ एकदम नायनानै थानो हायाखै बे नायनानै थानो हायैखाय आङो बे माने बिथांनि बे थगायनानै लानाय सार्टिफिकेटखौ दानहोथारनांगौ बा बियो बेबादि जालियाथि खालामनानै बे जोंनि ट्राइबेलनि रिजार्भ माने लकसभा कन्स्टिटुन्सिखौ माने पलिटिकेल माबाखौ राइटखौ जोंनि रिजार्भ राइटखौ बियो सिख'नानै लांनायखौ आङो माने सह्य खालामनो हायाखै बिनि थाखायनो माने आंनि बे खामानिखौ नारा नाथा नोंथाङा बे खामानिखौ मावनायाव गुबुननिफ्राय हेंथा फैदोंमोन नामा नोंखौ डाउनाव खोलैदोंमोन नामा बा लोरबां देखायदोंमोन नामा नोंथांखौ बेबायदि बेखौथ' अनेकानो मोनदों अनेकनिफ्राय मोनदों बे माबानिफ्रायनो जोंनि बे माबा लिडारफोर दैदेनगिरिफोरनिफ्रायनो मोनदों दैदेनगिरिफ्रा बिसोर सानदों जे गावसोरनि पलिटिकेल मुलाम्फानि थाखाय बिसोर सानदों जे माने बिनि सार्टिफिकेटखौ दानहोबा माबा माने गावस्रा माने पलिटिकेल हेम्पार मोनगोन पलिटिकेल हेम्पार मोननाया बेनो जे माने गुबुन हारिनिफ्राय बे माबाखौ भटखौ बिसोर मोननाय नङा बेखौ साननानैनो बिसोरो माने हेल्प खालामाखै बा माने एरायनानै थादोंमोन नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बिथांखौ बेबायदि ट्रसा खालामदोंमोन बा दैदेनगिरिफोराबो बेबायदि हेंथा होदोंमोन मानोना पलिटिकेलनि माखासे खोथा दं बेनि सायावनो बिथांखौ बेबायदि हेंथा होनाय जादोंमोन आरो बेजों लोगोसे दैदेनगिरिफोरनिफ्राय नोंथांखौ हुमखिबोदों नामा सिगांनि समाव हुमखि होनाया माने बाराद्राय माबाजों जायाखै खिन्थु इनडाइरेक्टलि बेबायदि हुमखि खामानि मावजानो बानायखौ बुंदों आरो नोंथाङा बेबायदि थासारिसिम सफैनायाव सोरनिफ्रायबा जेनेबा माबा मोनसे बिदिनो आखाइ खरसाफोर बा सोरनिफ्रायबा मोन्दों नामा बेबायदि एसे बेबादि रावनिफ्रायबो मोनाखै माने माबायाव बे माबायाव पार्टिकुलारलि बे केसाव आरोखि स्कुटनि कमिटिनि केसाव माने रावनिफ्रायबो मोनाखै दा साफा सानै बे माबा एकदम माने नगण्य आरोखि साफा सानै क्ल'ज आंखौ मोजां मोनग्रा क्ल'ज बिसोर माने माबा थाइसे थाइनै बा माबा माने गारि भारानि थाखाय बेबादि खालामनानै खनसे खननै हरदों आरोखि दा बिनि थाखाय आङो बिसिनाव आङो माने बिराद साबायखर आङो बिनि थाखाय माने माबा कृतज्ञ आरोखि जोंल' नांनो नाङा बेखौ सोरबा जुदि आंबो जेनेबा केन्डिडेटमोन नोंथाङाबो केन्डिडेटमोन बे समाव आं मोननांगौमोन आं जेनेरेल ट्राइबेल मानसि हिसाबै खिन्थु बे अना ट्राइबेला बे ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै दा अनेक सार्टिफिकेट लाबाय बिसोर 2009निफ्राय 2023सिम दाख्लै जोंनि नैबे इलेक्सन अर्डारसिम PIL अर्डारसिम बिसिमाव लाखाबाय बे लानायाव जुदि सोरबाया साख्रि लाबाय सोरबाथ' मिन्थिगौ जों दा सोरबा मास्टार साख्रि लादों सोरबा मण्डल साख्रि लादों सोरबा LD साख्रि लादों सोरबायाथ' डक्टर इन्जिनियारसिमबो लाहैबाय दा बेबादिखौ सोरबाया जों ट्राइबेल मानसिया डिप्राइभ जादों बिनि जायगायाव जों मोननांगौआव ट्राइबेला मोननांगौआव बेसो मोनदोंब्ला बेखौ नांनानै नैबे अर्डारखौ नांबा जोंनाव लांफै आरो DCनो कमप्लेन होय ओमफ्राय बे डिपार्टमेन्टआव कमप्लेन होय होमबानो बियो बेखौ मोनगोन मानो होनबा अलरेडि डिपार्टमेन्ट गभर्नमेन्टआ गावसोरनो बेखौ उइथड्र खालामबाय जे बिसोरनो इलिगेल भाबै होनाया जों उइथड्र खालामबाय बे जोंनि भुलमोन होननानै गावसोरनो एडमिट खालामबाय माने होमबा बे नंला बिसोरना केन्सेल जाखाबाय दा बेवहाय रावबो गिनाङा सोरबा बिदि दङ दा नोंखाय सोरबा
सोरबा बेबायदि दंबा जोंनि रायजो राजाफ्रा गावबागाव जायगायाव गावबागाव एरियायावनो गावबागाव डिस्ट्रिक्टआवनो बेखौ खालाम जे सोरबा मिन्थिदोंब्ला बेखौ खालामहैदो डिसिनाव कमप्लेन होना बे डिपार्टमेन्टआव कमप्लेन हैदो जे बेबायदि जों मिन्थिनायाव दङ सोरबा इन्जिनियार डाक्टारफ्रा फरायनाय सोरबा CITआव फरायहैनायफ्रा बेबायदि जानानै दं खिन्थु हय बिसोर एडमिसन लाबाय जों कनसिडारेबल खालामनो हायो जे बिसोर एडमिसन लाबायबा लाबाय सोरबा 3 years 4 yearsसिम थांबाय लास्ट इयार जालायहैनोसै लाबायब्ला बिसोर खिन्थु ट्राइबेल ST माबाखौल' बे मर्यादाखौ मोना बिसोरो लाबाय जेनेरेल थाहैनांगौ बिसोर STनि खथा लानानै STनि बेनिफिटखौ मोननो मोना बेखौल' खालामनांगौ आरो इयुनाव जाहाथे लानो मोना आरो जाय बे इलिगेल लादों बे सार्टिफिकेट इलिगेल लानायफोरखौ दानिफ्रायनो दाननांगौ आरो जिखुनु स्कुल कलेज इन्जिनियारिं कलेज इउनिभारसिटिफ्राव CITफ्राव बिदि दङब्ला दा स्टेका लानानै बर' जानानै बर' सार्टिफिकेट लानाय ST लानाय दंब्ला बिथांमोनहा बिसोरखौ STनिफ्राय बोख्लायदो बेखौ खालामनांगौ आरो जोंनि मानसिफ्रा बेखौ कमप्लेन हैनांगौ बेखिनि लोगोसे जोबथारनायाव दिनैनि समाव सारमोननि मावफुंनायाव नब सल'नियानि माबायाव एगेन्स्टआव जि साक्सेसफुल बर' हारिनि थाखाय इयुनाव जाहाथे गुबुना बेबायदि आरो ट्राइबेलनि सार्टिफिकेट लानानै जाहाथे बेबायदि दा मावथों होननानै दिनै मावनानै दिन्थिबाय लोगोसे मोननै हान्जा दं जोंनि बर' हारिनि गेजेराव UPPL आरो BPF मोननै हान्जानि थाखाय जेरै ट्राइबेलनि खथायाव जाय मानसिया जेनेरेल मानसिया गसंदोंमोन दिनै मोननै हान्जानि थाखाय मोजां जागोन नामा बे मोननै माबानि थाखाय मोजांनि खोथा खारन मोननै पार्टिनि बिथोरावनो सासेया मोनगोन रियेल बर'आ मोनगोन नंगुबै बर'आ मोनगोन ट्राइबेला मोनगोन दा जोङो बर' देरहाजानायखौसो जों लुबैदों सोरबा UPPL सोरबा BPFखौ जोङो बुङा सोरबा कंग्रेसनिखौबो जोङो बुङा BJPनिखौबो बुङा बे जोंनि बर' ट्राइबेल हिसाबै ट्राइबेल सेराव ट्राइबेलानो गेलेथों सोरनि पार्टिया देरहालाङो जोंहा बाहाय बुंनांगौ गैया बा जोंहा मोनसे बेबायदि मोनसे जोंहा उद्देश्यबो गैया जों निजे जे थाबायदों जों निजे ओरैबायदि मोननांगौ बिदिबो गैया खिन्थु जोंनि ट्राइबेल सिटखौ सुख'नायनि थाखायसो जोङो नांदों आरो जों बे ट्राइबेल सिटखौ लाबोफिनबाय बेवहाय BPFनिबो लाब जागोन UPPLनिबो लाब जागोन बा सोरबा कंग्रेसनि बर' केन्डिडेटनि लाब जागोन दा जों बर' केन्डिडेटआनो जुदि जायोब्ला ST नन ST रावबो मोनलाब्ला गुबुन हारिया मोनलाबा अना बर' मोनलाब्ला बै अना बर' मानसिफ्रा हारसा मानसिफ्रा बे जोंनो सोरबा UPPLनि केन्डिडेट सोरबा BPFनि सोरबा BJPनि केन्डिडेट बा कंग्रेसनि केन्डिडेटनो होनांगोन खिन्थु बे ट्राइबेल मानसि बर' नङाबाबो ट्राइबेल मानसिनो होनांगोन दा बेखौनो ओंखायनो जोङो बे थासारिसिम लाबोनो हाबाय बेनि थाखायनो जोङो दिनै खुसि आरो रायजो राजाफोरबो बेनि थाखाय जों खुसि होननानै जों सानो दा बर' रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे मेसेज होगोन नामा जेरै मोननै पार्टिखौ लानानै बर' रायजो राजाफ्रा BPF UPPLखौ लानानै जाय पार्टि मोननाया जोंनि बर' हारिनिनो नाथाय देरसिन जेंनाया नब सर'नियाखौ लानानै सिन्था खालायनो गोनां जादोंमोन दिनैनि समाव मोननै पार्टिनि थाखाय मोनसे मेसेज हरनो सानो नामा जों बे मेसेजखौनो हरनो सानो जे जोंबो बर'खौनो जों देरहाजानो लुबैदों जोङो मोननै पार्टिखौ जोङो जोंनि बर'फोरनि गेजेराव दा जोङो बे UPPL BPF जोङो बे पार्टि मोननैखौनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा समर्थन खालामो हय दिनै BPF गाबोन UPPL जालायबाबो जों बेखौ समर्थन खालामो ओंखायनो बे मेसेजआ बेल' जे जोंनि बर' मानसियानो देरहालांनांगौ आरो इयुनाव जाहाथे गुबुना देरहायै बायदि गुबुना बेबायदि स्कप लानो हायै बायदि बेबायदिखौल' जोङो नाजाबाय थानांगौ नायबाय थानांगौ आरो जों बेनि थाखाय सांग्रां जानांगौ आरो जोंहा दा जोङो मोननै पार्टिनि बिथोराव जाय देरहालाङो बेबो बर'आनो थांगोन हिसाबै जोङो खुसि आरो इयुनाव जों बेखौल' खावलायबोगोन जे जोंहा दा क'क्राझार उदालगुरि दरं उदालगुरि मोननै जोंहा सिट दङब्ला जोंनि BTC एरियायाव रानलायनानै लानो हायोब्ला जों सानै MP बर' हरनो हायो सासे क'क्राझारनिफ्राय सासे उदालगुरि दरंनिफ्राय होमबा जोङो आरो सासे जोंहा रायजो सभायाव थांखाबाय जों साथाम MP बर' हरनो हायो बेखौ जुदि बिथांमोनहा कमप्रमाइस खालामलायोब्ला रायलायलायोब्ला जोंनिफ्राय रिकुवेस्ट जेरै जों दा गेजेराव जोङो अना बर'खौ जों फोजोबनानै होबाय बिनि थाखाय बिथांमोननि थाखाय बिराद मोजां बे पलिटिकेल गेलेनायनि थाखाय लाब जाबाय दा बिथांमोनहा शेयार खालामनानै लायोब्ला बेनि थाखाय बर' हारिनि थाखाय देरसिन आरो बे मोनसे मोजां सुजुग होननानै जों साननानै लायो बे मुहूर्तआव गोजोननाय थाबाय सार